अखा हानानै दै सिं बारिजोंसो थाबायबाय दै बारि थाबायबाय लामायाव दै जाबोजोब्बाय ओरैजायनो ओरै दै जोब आरो लामायाव बेबायदि दै जादों आरो दिनै अखा हानानै ओमफ्राय लामायाव नैबेजों साइडजोंसो थाबायनांदों गारिया सालाया दै बुहुद थायो आरो एसे अखा हाबानो लामा बुंथियो दै थांनो ट्रेन जायगा गैया आरो दैज्लां बोथोर फैबायना अखा हाबाय बिराद जारला आरो लामाया ना हमजालाय हिसाबै आरो दैबाना दसेल' 2 घन्टासो अखा हानायावनो बुहुद माबा जायो आरो लामाया प्रब्लेम जायो ओमफ्राय बेजोंनो गारि सालायबाय बुहुद दिगदार गारि बुहुद दिगदार आरो दा दै सालायबाय एकदम नै गुवाहाटीयावनो दासिमबो बेबायदि लामा थाबावोबालाय माथो जाबावनो आरो बुहुद प्रब्लेम लामाया